Leena आरो Nerswna दिनै बबे जायगायाव मा दागो मावबोदों जों रोखायै फोरमायनो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोङो दिनै लाइफआव फैदों फिसा मोनाब्ला नोंथांमोना जोङो केस खालामनो हागौमोन जों जेल जानो थाखाय जों राजिमोन 3 month जों मोननो गोनां रांखौ ओरैबायदि बिनो गोनां जायो नांलाय खमलाय जाजोबो थारमाने बाय फैसा मोननो गोनांखौनो जुदि थार बायदि जुदि बिनो गोनां जायोब्ला एसे दिगदार मोनो नालाय आं फार्स्टआवनो गिबियावनो बुंदोंमोन आं फैसा बिनो रोङा आरो आं फैसा बिबाय थानो लाजिनाय मोनो बेनिखायनो बुंदोंमोन जे बेनिखायनो एग्रिमेन्टआव लिरखानाय दंखायो Hey guys, welcome back to my channel. So in another video. So गिबियावनो गासैखौ खुलुमहरनाय जाग्रोबाय so साननैसो जागोन भिडिअ होनो हानाय नङा आं मोनसे माने भिडिअ नुदों माने गासैबो नुखादों जाना आंखौ ससियेल मिडियायाव माने भाइराल जागासिनो दङ दा बे भिडिअ जाहैबाय आलायारन थियेटार बेनि सायाव आरोना स' माबायदि जानाय बे जाथाया जोंबोथ' मोजां मोनथिया सोरनिखौ मा फोथायनो नङा होमबा सोरनि सैथो बुंदो सोर नंखाय बुंदो जों रावबो बुंनो हालिया दा जेनेबा नेरसोन आरो लीना मोना बुंनाय बायदिबाथ' जेनेबा एकदम बिदि खामारदो जां बायदि नाङो आरोना खामारदो बायदि नाङो जुदि खामारदो ओमफ्राय बिसोर बुंनाय मथेबा आरो माने एकदम बेलेग नाङो आरोना ना बिसोरसो थगायदों ना बिसोरसो थगायदों माने एक्सुवेलि माने बिदि खालामनाया एसे गोरोन्थि जादों आरो बिसोर गासैयाबो मानो होनबा एसे रायलायनांगौमोन आरो इसोरबो जेनेबा इसोरखौ जुदि लीना आरो नेरसोनमोनखौ जुदि बेबायदि माने अभार माबा खालामाखै होनबा बिसोरो जेनेबा बिसोर भिडिअ नायना लाग्रो ओमफ्राय माने बिसोरखौ माने मा खालामदों ना जेबो रेसपन्स होआखै माने बहुत माने गाज्रि माबा बेबहार खालामदों बेबायदि होनना बुंदों स' बिबायदि खालामनाङा नङा होमबा बिबायदि खालामनाङा इसोराबो गोरोन्थि जादों आरो ना आंनि मथेबाथाय आरो बिदि जादोंबासो दै जादोंबाथाय बिबायदि माने गोबां गोरोन्थि जादों स' मिलायलायनांगौमोन मा जादों मा जायाखै रायलायनायानोथ' मेन ना नङा होमबा ओमफ्राय आरो हर गेजेरावनो माने बिसा माबा देखायनायाथ' गोबां माने सानफ्रोमबो जायो नालाय गोबां मेगन मोदैबो जायो बेनिफ्राय साननायफोराबो एसे खम जायो बेखौनो बुंनो खावलायो भिडिअखौ नायग्रोना लाग्रो बिनि उनाव फंनैसो बुंबावनोसै बेखौ आंनिफ्राय बरायनाय थाबाय आच्छा जों दिनै प्रेस मिट लानायनि रिजनानो जाहैबाय ओंखारनो गोसो गैयामोन आरो बुंनोबो गोसो गैयामोन आरो बुंगोनबो मोनसे सम लानानै खिन्थु दा एसे थाबनो ओंखारनो गोनां जानायनि रिजना जाहैबाय जोङो फार्स्टआवनो गिबियावनो आं बुंनोसै देग्लाय 2023 सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन आलायारन थियेटाराव एक्टर हिसाबै लीनाया एक्ट्रिस हिसाबै जोंहा एक्सट्रा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन जों नटारि खालामखादोंमोन गिबियावनो बिसोर जोंनि न'खराव फैनानै मोनसे रिकुवेस्ट खालामफैदोंमोन मालिकआ बिनि थाखाय आरो किसुमान खोथा होनायनि थाखाय एबार आंनि एग्रिमेन्टखौ कर्ट एग्रिमेन्ट खालामब्लासो आं मानिगोन होनना बुंनायखाय बियो एक्सेप्ट खालामदोंमोन आलायारन थियेटारा खारखोमाबोदों सगारनानै होननानै नंखाय फोसावगासिनो बियो नंखाय रायजोफोर जोंनि फैनो गोनांनि रिजनखौ दिनै आं नोंसोरखौ रोखा खालामनानै होगोन जों फैयाखै एक्चुअलि बे मालिकनिनो डिसिसन मानोना जों लास्ट श' गादों होनब्ला जों गुवाहाटी बाथौफुरियाव गादों बेनिफ्रायनो जों श'निफ्राय नेक्स्ट श'खौ जों गाहैनाय जायाखै बे खालि मा जाहैदों सानफ्रोमबो एबा एभ्रि मान्थ जों मोननो गोनां रांखौ ओरैबायदि बिनो गोनां जायो नांलाय खमलाय जाजोबो थारमाने बाय फैसा मोननो गोनांखौनो जुदि थार बायदि जुदि बिनो गोनां जायोब्ला एसे दिगदार मोनो नालाय आं फार्स्टआवनो गिबियावनो बुंदोंमोन आं फैसा बिनो रोङा आरो आं फैसा बिबाय थानो लाजिनाय मोनो बेनिखायनो बुंदोंमोन जे बेनिखायनो एग्रिमेन्टआव लिरखानाय दंखायो रोखायैनो 1 month 1 week सम होनाय जादोंमोन जोङो जेनेबा 1 monthखौ जोंनो 60,000 पे खालामनांगौ इयो बिनिफ्राय जों 1 weekबो बिनो सम होखानाय जादोंमोन लिरनायबो दंखायो बेहाय बिनिफ्राय आरो एग्रिमेन्टनि बायदिब्ला जोङो एक्सट्रा जोंनो जानाय लोंनायखौ होनांगोन आरो थानायखौ एसेबाबो आलादा होनांगोन आं सिंगेल रुम नांगोन होननानै आं बुंनाय दंखायोमोन बिनिफ्राय बेफोरथ' प्रब्लेम गैलानो खिन्थु जार्नि ट्रेभेलिंनि थाखाय जेनेबा एक्सट्रा गावसोरनिफ्रायनो होनो गोनां दंखायोमोन बेनिफ्राय आं पार्सनेल कार लांनाय जादोंमोन गावसोरा थाव होगोन होननानै बुंदोंमोन नालाय बुजिखाबाय जानांगौ नेरसोन आरो माबा लीनाया माने मा खोथा बुंदों जेनेबा बिदिबा गोबां दुखु नाङो आरोना स' बेनिफ्राय आलायारन थियेटारनि बिगोमाया मा खोथा बुंदों बेखौबो मोजां खोनासंला खुलुमबाय गिबियावनो आं बापुराम दैमारि बुंदों नंगौ आंखौ गमामायैनो बयबो बिकि होनना लिङो बयबो बिकि हिसाबै सिनायो खिन्थु लिरनाय हिसाबै आङो बापुराम लिरो थ' बिथाङा बे आंखौ बे मुंनि थाखायनो खेंफोरथि होदों नालाय आं बेनि थाखायनो लाइभआव फैनो गोनां जाबाय दिनै थ' बयबो मिथिगौ मोनसेल' मुंजों बयबो सोलिनो हाया
सोरहाबा मोननै थायो अननानै लिंनाय मुं सोरहाबा उन्दैनिफ्राय गामियाव मोनसे बेलेग मुं लिङो थिग बेफोरबायदिनो आंनियाबो बेबायदिनो जादोंमोन थ' बेखौनो आङो गिबियावनो फोरमायग्रोबाय थ' आं दिनै फोरमायनो सानोदि लाइफआव फैनायनि जाहोना जाहैदों बिथांमोना नै जोंनाव फोरमान दङ थ' बिथांमोना नंगौ गमामायैनो 4 दान जादों जोंहा थियाटार गानाया एसे एनै बारा जादों बा 6 दिन 7 दिन बेफोरबायदि बारा जादों गानाया डाइरेक्ट रियेल खोथाखौ आं फोरमायनो थांबाय थादों थ' बेनो बिथांमोननो जोङो अलरेडि 3 दाननि जों फैसा होनाय जाबाय नेरसोन बसुमतारी बिथांनो होनाय जादों प्रुफ होगोन सोरबा बिथांमोना सानाखैबा जों प्रुफ होगोन लेबार गथ' बिथांमोना दंजोबो जों खाराखै नोंथांमोना खारदों दिनै जों गासैबो खौसेयैनो दं जों दिनै हालाय हाफायबाबो जों रिलिफ केम्प लुनानैबाबो जोङो दोङो दिनै हारिमुखौ जों क्लियारेसन होनो थाखाय थ' बेखौनो आं फोरमायनो सानदों दिनै गावनि दागोखौ दोननानै गुबुननि गाज्रिखौ बुंबाय थानाया बे नोंनि गोरोन्थि दिनै नोंथांनि गोरोन्थिखौ जों बुंनो थाङोबा नोंथाङा नाय रायजो राजा नोंथांमोन नाय दिनै बियो बे नोंथांमोन दिनै मोनसे बियो बर'नि गेजेराव मोनसे जारिमिन जानानै थागोन बर'नि मुंदांखा आलायारन थियेटारखौ दिनै लीना आरो नेरसोना दिनै बुथारनानै थाबाय दिनैनि समाव नै गथ'फ्राबो दिनै प्रुफ दं बिथांमोनाबो दिनै गोसोआव गाबखांनाय दं बिथांमोनाबो दिनै न'खराव खुदिया दं सोरबाया हाबा जादों सोरबाया न'खराव बिमा बुरै गारनानै फैदों बिमा बिफा गैया दिनै बैफोरबायदि निखावरि सुबुंखौ नै बिथां अपेन खेलखातारिया लानानै दिनै बर' जाथिनि मोजां माबा मोनसे नलेज होनो होननानै दिनै ओंखारबोदों बै समाव नोंथांमोना दिनै हारिमुनिल' नङा दिनै जातिनि नोंथांमोना दिनै अलखदाव खोलैना दङ होननानै आं दिनै रोखायै फोरमायनो हायो नैबे आलायारन थियेटारनि दैदेनगिरि हिसाबै मानो होननानै बुङोब्ला दिनै आलायारन थियेटारा नैबे गवालपारा डिस्ट्रिक्टआव बा सनालि बोथोराव दिनै बोरै गावनि प्रपार्टिखौ दिनै जाबनानै दिनै गथ'फोरखौ बिदाय होनो गोनां जाहैदों मानोना बुङोब्ला दिनै गोबां अलखदाव दङ दिनै जों रिलिफ केम्प लुनानै थानो गोनां जाहैदों दिनै जोंखौ दिनै रावबो जोंखौ दिनै नायसनफैयाखै बा हयथ' नुवाखैबो जानो हानाय दिनै जोंखौ रावबो नायफैनाखै स' गाइस बुजि मोनखाबाय जानांगौ आं माने भिडिअ क्लिपखौ बारा गोलाव होदिया जेसेबांनो होयो माने एसेबांनो गोलाव जालाङो फुल भिडिअ दङमोन ओमफ्राय फुल भिडिअखौ होनाय जायासै ओमफ्राय ससेखौनो होबाय होमब्लाबो जेनेबा नोंसोरमोना नुखादों अब्लाबो आं जेनेबा बेखौनो बुंनो सानो नोंसोरो माने गावजों गावनो गोरोबलायदों आरोना गोरोबलायदों बिदिब्ला जेनेबा थियाटाराबो बदनाम जायो बेनि उनाव आरो फैसाफोरखौथ' मोजां होआबाथ' गासैबाबो खोंगो जागोन नोंबाबो खोंगो जागोन आंबाबो खोंगो जागोन जेनेबा आं बाथ्राखौ बुंनि नोंसोरनियाबा मोननो दोङो आरोना आं माबा आलायारन थियेटारनि माने बिगोमाखौ बुंदों दे नोंसोरनियाबा मोननो दोङो अब्लाथाय मा खालामगोन नोंबाबो रागा जोंगोन नङा होमबा फैसाखौ मानो होआखै आंनि बेबायदि मोनसे रागा फैयो आरोना बिथां नेरसोन आरो लिना मोनाबो जेनेबा बिदि मोननो लुगैदोंमोन आरोना दा बुंनाय मथेबाथ' फैसा होखाबाय माबा एग्रिमेन्ट हेन बुजि मोनखादों नङा होमबा ओमफ्राय बिसोरखौ दोनथ'दो बेनिफ्राय मासिमा स' गाइस खाननैसो उनाव फैगासिनो ब्लग भिडिअ लाबोगोन बेसेबां हायो थाब लाबोनो नाजागोन माख्लै होनो हागोन बेखौ जेबो गेरान्टि होनो हाया नङा होमबा स' गाइस फैखागोन थामाखानो फैखायो आरोना स' नोंथांमोना बे मोनसे माबायाव खैराबारि दावला पार्कआव खालामनायखौ गोबां सापर्ट होदो बेबायदिनो सापर्ट होलांबाय था बे मोनसे सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेनिफ्राय आरो बेबायदिनो सापर्ट होलांबाय था मानो होनबा आं जेरैबायदि नोंसोरनि अननायाव जौगानो हाथों समासिमां टेंटेले स' गाइस बेबायदि नेक्स्ट गोदान ब्लगनि सायाव एसे बानायखांबाय थाला